Hello guys, welcome back to my Ani Arun Bakrari YouTube channel. Are guys, बहुत दिन ni uno dini mane फैले बार ना YouTube. माने अनब्ला आं दा पिसो लांगासिनो दं. So इखिनो थांना लानि. माने guys, अखानि सिजनमोन आरो लोगोसे बहुत प्रब्लेमबो दंमोन. अखानि सिजना मेनमोन आरोना. ओमफ्राय अखा एसे ज्रेब-ज्रेब हाबाय दंमोन नालाय ओंखायनो भिडिअ खालामनो मोनाखैमोन आरो जिकुनु ट्रफिकानो गैयामोन आरोना बानायनो कारने मानो होनबा दा एसे गोजान थांनो होनबाबो बेनि थाखाय नोंथांमोनाबो मानो थाखाय थांनो हाया आरो लोगोसे जोंनि खाथियाव एबा मोजां सिनारि गैया आरो लोगोसे गामिनि भिलेज ब्लग बनायनोबाबो मा आरो माने इमान खास गैया आरोना इदि आरो माने बिनिखायनो खोथाया इदिनो जाबाय माने आरो लोगोसे एसे बोरैबा मोननांदों आरोना मानोबा चेनेलाव साबस्क्राइबारा एसे खम जाना दं स' नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो लाइक शेयार खालामदो माने साबस्क्राइब खम जाना दं आरो माइनास जालांजोबदो मानोबा गाइस नोंसोर कमेन्टआव जनायहर आरो साबस्क्राइबारा एसे खम माने साबस्क्राइब रावबो खालामाखायनो आं बिराद एसे डाउट नांनानै माने भिडिअखौ बोरैबा बानायनांदो आरोना मानो होनबा साबस्क्राइबारा एसे खम जाना दं आरोना गाइस थाबैनो लाबोगोन ब्लगखौ आरोबाव मोजां ब्लग मानो होनबा जों जे कार्बि आलं साइडथिं थांगोन आरो एबार बोसोरावनो इंसि हिलबो थांनो हानाय स' नोंथांमोननो इंसि हिलनि देखायगोन प्राय इंसि हिलनि सब सिनारिखौनो देखायनो नाजागोन आरोना माला थांगोन गड गैया लकडाउन खुलिबा थांगोन आरोना इंसि हिल डिमा हासाव खिन्थु इंसि हिल आरो डिमा हासाव बिदिनो जोंथ' कका थांदोंमोन ककाखौ बारलांगोन आरोना जों दा माने गल फिल्ड थांगोन आरो जा डिमाकुसिमा दं आरो धेर थ' बेखौ देखायगोन थ' गाइस मानोबा नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार खालामना हो जाहाथे आं गोदान भिडिअ नोंथांमोननो लाबोबाय थानो हायो आरोना माने गाइस इदि सिस्टेम जायो आरोना माने दा एडिट खालामनायावबो एसे पारसेस नांगौ जायो ओमफ्राय गिदिंनायावबो एसे खरसा जायो आरो रिचार्ज नांगौबा एक्सट्रा रिचार्ज होखानांगौ नालाय नेट पेक बेनिखायनो आं एसे डाउन जादों आरोना फैसा थाखाबो गैया नालाय ओंखायनो एकटा ब्लग बनायनो थांबा माने खमायाव मेक्सिमाम 5-10 किल'मिटार बा माने 100 थाखा खरस जाखायो बे माने एसे कमजुरि जाना दं आरोना फैसा थाखानि खेत्रआव बेनिखायनो ब्लग गोदान लाबोनो हाया जाना दं स' नोंथांमोना मदद खालामबा आं गोदान ब्लग लाबोबाय थानो हागोन आरो माने मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन आरो माने आं माने जस फैगोन आरोना नोंथांमोना माने चेनेलफोरखौ एसे मदद होबा आरोना गाइस माने आं बेखौनो नागिरो माने नोंथांमोना मदद होनायखौनो मानो होनबा नोंथांमोन गैयाबा आंबो गैया बे सिस्टेम आरो नोंथांमोना जुदि आंखौ मदद खालामा आंथ' हाखानाय नङा थ' बेनिखायनो नोंथांमोननो प्लिज आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिफ्राय रिकुवेस्ट बिनाय थाबाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो थाबैनो 1K बानायना हो दा 400 जासिगोन आरोना बेनिखायनो नोंथांमोननिफ्राय माने मदद बिनाय बायदि जाबाय स' गाइस आं गाबोन नङाबा समफोर भिडिअ आरो नेक्स्ट भिडिअ लाबोनो नाजागोन नोंथांमोननि थाखाय भिडिअखौ नोंथांमोननि थाखाय लाबोनो नाजागोन आरो मा जायो बोथोरा मोजांबा लाबोनाय जागोन आरो थारमाने औवा सिङाव दं आरोना गाइस दिनैनि भिडिअ होमबा एसेनोसै नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आं गोजोननाय थागोन बाय